हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय जों मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों। दिनैबो हलि सेकेन्ड डे। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जों थांगासिनो दा। जों नै नेकासि होननाय जायगायाव माबाया बिनानावा माने न'आव दंफैयो नालाय नेकासिनि एसे थांबावनांगौ बिसोरना। ओमफ्राय बेयाव अमा बेदर मोजां मोनोबा लाबोफा नुदों। जोंनि बै मेदायावनो मोनोबा लाबोफा नुदोंमोन, खिन्थु मेदायाव मोनबोआसै नालाय नैबे नेकासियाव नै नायदों। बारा मोजां गैया थेवबो नागिरदों बिसोरो। आरो दा टाइमबो जाबाय नालाय मालाय जोब्बाय खोमा। ओमफ्राय जों दा गारि सिङाव दंगासिनो। ओमफ्राय नोंथांमोना रायलायलांबाय था ससे थांबावनांगौ बिसोरना न'आ एकदम हादान सिफायना थाहैनाय आरोना बेयाव दारागाव होननाया आरो बिसिनि थांबावनांगौ आरो बिथिं। गरम मोनबाय, गरम बोथोर जाहांबायलै। सोनिया मेथाइ जानो क्लाब क्लाब जागासिनो। बेखौ एबार बायना होथारनांसिगोन। मेथाइ जानो होबाय, ओंखाम एसे जाहोबोखादों। बाबाय बाबु बाबा गान दामबाथाय मोसालायोना, जिरायाखैनो बाबुआ बिदिनो गसंना फैगासिनो। ओमफ्राय गान दामबाथाय गाव इन्ट्रेस्ट मोननायखौबाथाय मोसाबाय। जों बर'आ रोंसिनगौ ना? मोना थेवब्लाबो सोरबा सोरबा माबाजों गैयैफोरा हायाना माबाफोरजोंबो हाबायानो बाउन जागोन गरम जेबो माबा जाया दे ना उसुबिदा जाया बाव नोंसिनि नै दा बेंफोरासो सिरिबा बार बारनायाव सिरि खाननानै जाबाव जालांदे खाननानै दे दाउआ फैजोबो दंबा मेरला गोजौआव दङथ' नै इफोरो मेरला सिरिना माबाजोब्बाय खोमा। फिथाइ गैयि बायदि नुहुरोबा गोजाननिफ्राय बिफांखौनो। बिलाइआ बारा गैया, फिथाइयासो मेरला दं फिथाइया। मोनफ्रुजोबना दं माथो। ओइ मोनसेया गावब्रालायबाय माथो। बारा मोनद्रायनाया बै थाइनाया आयौ मोनफ्रुजोब्बाय। गथ'आ जानो हानाय नङाना बेखौ। जि मोजां न' सेरावनो दै बोहैनाय दं नै फिसानो। आरो बैथिं दंबावो मोनसे गिदिर। नैबाव न' लुदों नै मादैमोनना, दखानबो होगोननो बेयाव। आरो मा दखान होगोन मिथिथ'आ। नै बेहाय दैया बेयाव गिदिर मोनसे दं, जि मोजांखा। फुरा हाजोनिफ्राय फैनाय आरोना, गोजां बोथोरावथ' खर'आनो मोदोमानो साजोबो दुगैबा बेयाव फुङाव। जा मोजांखा नै दैया। मेसेङाव एसे बारा थाबाय थाया, रानो खनफा। ओमफ्राय गैया मोनदों खोमा दाख्लैफोर बारा। ओमफ्राय नै मैयाहाय फुरा जा मोजां फैदों नै दैया बुरजायैनो, माने गिदिर। जि मोजांखा नै। आरो दानि बैथिंनि फिसाया माने बियो सिगां गैयामोन, दा मानि थाखाय लाबोनाय होन्दोंथाय, जायखिया बिदि सेरजों फिसा दंग' लाबोदों होन्दों आरोना। मानि थाखाय होन्दोंमोनथाय आंबो मिथिला। जि मोजांखा, इयावनो दुगैफैदोंमोन आं। एसे गुबुंले नुदों दैखौ, गोथौयैनो दा एसे।
बिथिं रोमैबो नंद्राया दा एसे मारैबा नुदों माबाखाय सिनाय हायाखै भुटाननि हाजो आरोना ओमफ्राय दारागावआबो बिथिंनो दारागावआव थांफेराखै खिन्थु नैथिं दंबावो बिसिनि गामि ओरैहाय लेफ्ट साइडजों थांबावनाय मोजां मोनथारदोंना गेलेनो ओइ आखायाव दांलायलायबावो नामा हो एबार गस्लाया लेथ्रा जाबाथाय गालांगोन होनखादों आं गस्ला गैला गालांगोन होमबालाय माथो लागांगोन दाख्लै अखा हानानै सुस्र'जोबनायखाय साफा नुदों नङाबा हाद्रि नुजोबोमोन गोथां नुजोबलायदों बाबुआ उन्दुलांबाय नै ओमफ्राय बिसोरो माने बेयावहाय जोंहा मिस्टारनि बिमानै दं नालाय बेयाव हाबलांनो होनदों ओरैनो फैखाबाय नालाय ओमफ्राय बिसोरो मेथाइ लालांनो होनना बे फुजानि मेथाइखौनो लांसै होननानै फुजायाव हाबबाय आरोना बे लामाजों थांनो नालाय ओमफ्राय आंथ' ओरैनोबाबो आं हाबा होनखादोंमोन मानो होनबा आं फुजायाव बाबुखौ लानानै एसे बाग्रा जाबाय दा बिसोरो एसे दुस्थ' जाफुदों नालाय जायगा थाबसेयाव थाथेरा आरो दा बाम जानोबो नागिरा बिसोरो ओंखायनो बामबाबो आरो बिराद दा गिलिर जाबाय नालाय बिसोरो खस्थ' मोननाय मोनो आरोना ओमफ्राय आरो जेनेबा बुंनो थाङोब्ला दख'ना गाननानै बिदि गथ' बामलायनानै फुजा थुजा जानायाव एसे दिगदार मोनो आरोना आङो गस्लाफोर गानबा एसे फ्राद जायो माने गथ' बामनायाव जेबो माबा जानाय मोना आङो बारा ओमफ्राय दख'ना गाननोबा गथ'फोर बामनानै बिदि थाबायनाय मानाय एसे खस्थ' जायो आरो मानो होनबा दख'नाया गुयोबो नालाय गेजेर गेजेर गुनोबो नागिरो ओमफ्राय गथ' बामनायावनो मालाबाथ' दख'ना गुनायखौबो मिथिया बायदि जालाङो ओंखायनो आङो एसे खस्थ' मोनो आरोना ओंखायनो आं ओंखारा होनखादोंमोन खिन्थु दा बाबुआबो उन्दुबाय मोजां जाबाय बाबुखौ आं लाखिनोबो हानाय नङामोन आरो बिफायाबो लाना थांनो बागौमोन ओंखायनो आरो बिसोरबो ओरैनो गिदिंगोन आरोना माबायदि होननानै ओमफ्राय दा उन्दुबाय आरामबो जादों बोरैबा ओमफ्राय दा एसे मोनाबाय आलासिनाव हाबनानै थांबाय थानोसै जोङो ओमफ्राय भिडिअ'आ बेयावनो लास्ट जागोन नामा मिथिथ'ला जिखुनु नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नै जों ओमफ्राय आलासिनाव हाबनानै फैबाय आरोना साहा लोंनानै ओमफ्राय न'आव थांबाय थानोसै दा ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय